जोंनि बे बाइ इलेक्सनाव जोङो दिनैहाय BPF-निफ्राय माने नमिनेसन खालामनाय जाहैगोन आरो बे हिसाबै जोङो दिनैहाय प्रस्तुत जादों जों रेडि गोबां रायजो राजाफ्रा फैगासिनो दङ बे हिसाबै जोङो थिग 11:30 उनाव मिथिं जोबखांनायनि उनावहाय जोङो नमिनेसनखौ होनाय जागोन। बेसेबांसो रायजो राजाफ्रा दिनै नमिनेसन रायजो राजाखौथ' जों गोबां लिंहरदों जोंनि जेनाखि टारगेट माने 10,000+ जोङो आसा खालामदों कारण बोथोरा एसे गाज्रि जाबाय बोथोरा मोजां जायोब्ला बे हिसाबैनो फैगोन। सिडली समस्तियाव BPF दोलो दा माबायदि सिनारि नुना दं जोंथ' बिराद गोरा नोंथांमोनहा मिथिगौ जे थांनाय जेखि MP इलेक्सनाव सिडली समस्तियाव 11,000आवल' जोङो माने जेननाय जादोंमोन खिन्थु सिडली समस्ति 60,000 ना बेसेबांल' जेननाय जादों 60,000 6,500 7,000आव जोङो जेनदोंमोन खिन्थु एबाराव जों नुदों जोङो गोबां भटआव जों देरहागोन। रुलिं पार्टि सोलिगासिनो बिथांमोना नैबे बिसायख'थि हिसाबै लायाखै जे ओरैनो फ्रेन्ड्स नोंसोरजों लोगो बिसायख'थि गेलेगोन होननानै बेबायदि सिङाव बाथ्रा बुंदों राजन। बेथ' मिसा खोथा बिसोरो बेबायदिनो जोंजों लोगो होननानै जोंनि भटार जोंनि रायजो राजाफोरखौ सिखावै खावनानै लांगासिनो दङ दा बे जों बेखौ मिथिबाय आरो बिथांमोनहा बेबायदिनो बहुद मिसा खोथा बुङो रायजोनो बिसोरो आसनि होनो नागिरो माबा साख्रि होनो नागिरो माबा हा होनायनि खोथा बुङो सेल्फ हेल्प ग्रुपनो थाखा होनायनि खोथा बुङो गासिबो मिथ्या जेबो माने बिस्रा बेबायदि माने जे खोथा होनानै जेनाखि खोथाखौ लाखिनांगौ बे जायाखै बेखायनो बिथांमोना दा गोदान रन कौशल दिहुनदों गोदान आदब खायदा दिहुनदों खारन बिसोरो फुराना जेनाखि गावसोर खोथा होनायखौ मोनसेबो जाफुंहोआखिसै मावफुङाखिसै दा रायजो राजाफ्रा बिसोरजों गैला दा नंखायनो बेबायदिनो गोदान कौशल माने जोंजों लोगो बेबायदि होननानै बुंदों आरो जोंनि रायजो राजाफोरनि सिङाव हाबनानै बेबायदि जोंनि रायजो राजाफोरखौ लांदों। सर गुरजन मुसाहारि बिथाङा बुंबावदों जे UPPL आरो BPF-नि जे भटार्सफोर बेयो गावगोन होननानै बुंदों सर सापर्टारफ्रा BPF आरो UPPL-नि जे भटार्सफोर बेयो गावगोन होननानै गुरजन मुसाहारि बिथाङा उजुति होदों। UPPL कंग्रेसनिया जोंनि भटआ कुनुदिन जेना खम जाया जोङो मिथिगौ थांनाय MP इलेक्सनाव गुरजन मुसाहारिया कंग्रेसनि जानानै जेनाखि भट गेलेदोंमोन खिन्थु जों मिथिदों बिथाङा माबोरै गेलेदों बोरैहाय गेलेदों सिङाव मा दं गुरजननि खोथा बुंनायजों जानाय नङा जोंना BPF-फ्रा BPF जानानै दं आरो बे BPF-नि भटार रायजो राजाफोरखौ हाजारखि बुङा जेबो खालामनो हानाय नङा। ओरैनो बेसेबांसो भट लानानै देरहागोन सार सिडलीयाव? जोङो गोबां भटआव जों देरहागोन आरो बेयो एखे सियर सैथो जोंहा सरकार गैयाब्लाबो नोंथांमोना दा नुदोंना फैगासिनो दङ रायजो राजाफ्रा बे गतिके रायजो राजाफ्रा जोंखौ लुबैदों रायजो राजाफ्रा BTC बासायनो लुबैदों रायजो राजाफ्रा हाग्रामा सारखौ लुबैदों खारन जोङो जेब्लानाखि सरकार दंमोन जोंनियाव BTC-नि खमायथाया दंमोन उन्नतिया जादोंमोन आरो जोङो रिजनेल पार्टि BPF हिसाबै BTC-आव थानाय जेसेबां जोंनि ओनसोलनि रायजो राजा बयखौबो लानानै जोङो सान्थि जोङो रायजो खुंनो हादोंमोन जौगाखांनो हादोंमोन खिन्थु दानि बे UPPL सरकारा मालायनि सायावसो सोनारदों मालायनि सायाव सोनारनानै खामानि मावदों गावस्रा निजिस्स मोनसे सिन्ताधारा बा गावसोरो मोनसे माने निजिस्स भाबै बिसोर सालायनो हानाय जायाखै। 2025 मायथाइयाव BPF-आ हारसिं सरकार दागोन नामा? 100% 2025आव जोङो BPF-आ सरकार दागोन नोंथांमोनहा बेखौ मिथिगोन। थेंक इउ सार।